बिन'द राभाजों लोगोसे गोबां दैदेनगिरि PCDC-नि मासिगिरि गुदि आफाद UPPL नेल आफादगिरि नेहाथारि भेरगाव जिल्ला UPPL-नि आफादगिरि निर्मल बर'जों लोगोसे गोबां मावथिफोर आरो मोनफ्रोमबो मावख'नि मावथिफोरा बाहागो लायो। खालेंदुवार ब्लक कमिटि UPPL-नि जों मावथिफोर लोगो हमलायनाय मोनसे हाबाफारि दंमोन आरो बेनिफ्राय बे हाबाफारियाव जों खाफाल गोनां जोंनियाव गार्जेन हिसाबै दैथायहरजानाय सेन्ट्रेल कमिटि UPPL दोलोनिफ्राय बिथां सार अनजालु बसुमतारी बिथांखौ जों दिनै बरायदों। बरायनानै जों मोजां मोनदों आरो बिथांखौ जों मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांजों जोङो खौसेयै जों खामानि मावनानै जोंनि खालेंदुवार ब्लक कमिटि UPPL बेखौ जोङो सिगां फारसे आवगायलांनो हागोन बे जोंनि मोनसे फोथायनाय फैदों आरो खामानि मावनो थाखाय जा माने मोजां खाबु जादों होननानै आङो दिनै बुंगोन। जों जिखिनि प्रतिश्रुति होनानै परिबर्तननि खोथा लाबोनानै जिखिनि खामानि मावदों 2 बोसोरनि गेजेराव UPPL हान्जाया मोनसे सरकार खालामनानै बेथ' जथेस्थ' खामानि मावदों। बेखौ जायफोर बेरेखा हान्जा बिरोधि दल बिथांमोना जिमानखि बुङा मानो बिथांमोनाबो मिथिगौ, खिन्थु बिथांमोना माने जिहेतु गावनि दोलोखौ हमथाना लाखिनांगौ जाबाय नालाय बेनिखाय बिथांमोना बुङाबाबो राहा गैला, खिन्थु बिथांमोनासो बांसिन माने UPPL दोलोनि जि सरकार बे सरकारा जे खामानि मावनो हादों बिथांमोना माने बिथांमोनासो बांसिन मिथियो मोजाङै जे गमामायैनो 2 बोसोरनि गेजेराव जायखौ बिथांमोना 17 बोसोराव खामानि मावनो हायाखैमोन बेखौ बे दोलोआ जे माने खामानि मावनानै रायजो राजानि बा गथै माने जे BTR ओनसोल बे BTR ओनसोलखौ मोनसे जौगानाय लाबोनो हादों खम समनि गेजेराव बेखौ बिथांमोना माने गोसोजों गनायदों, खिन्थु खुगाजों बुंनो गोसो जायाखै आरो बुङोब्ला बिथांमोना निसय आरो दिनैनिफ्राय डिलेट जालांगोन। माने BPF दोलोआ जे जोंनि रायजो राजानि गेजेराव फैनानै सरकार खालामनो हागोन बे बिथांमोननि थाखाय मोनसे असम्भब। बिथांमोनानो माने बेखौ साननानैनो बिथांमोना माने नंनाय नङै बाथ्रा बुंनानै UPPL दोलोखौ माने मा बुंदों जे फेजेननो थाखाय बा UPPL दोलोखौ सोंखारिनानै जे रायजो राजानियाव गाज्रि मोनजानाय बेखौ खालामनो थाखाय बिथांमोना नाजादों, खिन्थु बेयो जानाय नङा, सम्भब जानाय नङा। दोलो हान्जा सुरनानै मेल मिटिं खुंबाय थादों, UPPL गिदों नामा? UPPLआथ' गिनांगौ प्रयोजन गैया, खारन आत्मबिश्वास दोङो। UPPLआ आत्मबिश्वास दोङो जे जिखिनि खामानि मावदों बेयाव कुनु लाखोमायाखै। रायजो राजानि नुसारनाय रायजो राजानि जिखिनि माने सम्भब जादों खामानि मावनो ना, जिखिनि सम्भब जादों, जिखिनि फान्ड मोनदों बे फान्डखौ मोजां इउटिलाइज खालामदों। दिनै 17 बोसोराव जोङो जिखिनि जेनेबा रायजो राजाया दिनै जोङो मोनसे खोथाखौल' बुंगोन जे जै दुखियाफोरनि जिथु IY न' सिगाङाव IY न' बुङोमोन, दा PMAY न' होननानै बुङो। बे 17 बोसोराव बिथांमोना जुदि बे न'खौ लुना होनायबा जोङो नागिरना मोननाय नङामोन दुखिया मानसि जे बिथांनो न' होनांगौ होननानै। गासिबो माने मोनजोबनांगौमोन, 2 गंथाम, गंसेल' नङा 2 गंथाम मोननांगौमोन। जों जिखिनि हिसाब मोनबाय ब्लकआव जोङो RTI होनानै जिखिनि जोङो हिसाब दिहुनबाय उदालगुरि ब्लकआव माने जिखिनि जों माने डकुमेन्ट्स होदों सेलादोंसो लांनो गोनां जादों। बे रेकर्डआ जोंनियाव हाजार न' फैबायमोन, गंसेबो गैया गामियाव। अब्ला दिनै बिथांमोना गामि गामि हाबना नायथों, मोनसे गामि गैया जेरावनोखि 10 खान 20 खान 30 खान बिदि न' मोननाय गामि बे आरो गासिबो माने लुजाजोबदों, दायो लुफुंबाय थादों। माखासेया लुफुंजाबाय, माखासेया लुफुंजादों आरो माखासेया लुनो गोनां दङ। गतिके बेखौ बिथांमोना उदाहरन होलाय जों खामानि मावाखै होननानै ना, जे MGNरेगानि खामानि मोनसेबो गैया। माने सिगां 17 बोसोर बिथांमोना जे MGNरेगानि खामानि मावो सिनानो गैया। दिनै जिखिनि जादों बे माने गासिबो माने मावजादों। बान्दोआनो जा, सोरबा ड्रेन बानायनायानो जा, बबेबा आर्ट फिलिंआनो जा, दंफां गायनायानो जा, बिनि फिसारिनो जा, जोंनि माने न' बे जिथु दा अंगनबादि न'आनो गैयामोन जोंनि खालेंदुवाराव। दा बेखौ MGNरेगानि थ्रुजोंनो बे न'खौ लुफुंजोबना होजोबदों।
मोनफ्रोमबो बिसिडिसिनि आन्दाराव जोङो गंथाम गंब्रै बिदि न' माने अंगनबादि जोङो लुनानै होबाय बिसिडिसि अफिस जोंनिया दा लुगासिनो दङ गैयामोन 17 बोसोर बिथांमोना बिसिडिसि अफिसखौनो लुवाखै खिन्थु दिनै लुनानै बेखौ माने लुफुंनो थाखाय दिनै गोबां खालिंदर ब्लकनि आन्दारावबो गोबां माने बिसिडिसि अफिस लुफुंनो थाखाय माने राहा लादों आरो लुबाय थादों गतिके जिखिनि खामानि मावदों बिथांमोना मिथिगौ जे इउपिपिएल दला खम समनि गेजेराव गोबां खामानि मावदों जोंहा बेयाव स्थान थानाय नंला बिथांमोना बेखौ साननानै बिथांमोना जेसेबां माने हाजार मानसि माने बुंदोंब्लाबो बिथांमोननि 17 बोसोर जिखिनि कर्म माने बिथांमोननि खामानि मावग्रा जेफोर दोलो मोनदोंमोन बिथांमोनाल' बेयाव थांलाय माने मानसिफोरनाव बिथांमोननि जिखिनि माने सुबुंनि माने गोबां सुबुङा जे बाहागो लादों बेखौ देखायनो नागिरदों खिन्थु बियो सम्भब जाया खारन दिनैनि तारिखाव गासिबो जायफोरनि मेलेमजिबि बिथांमोना मिथिखागौ जे गमामायै प्रमोद बर'नि दैदेननायाव बे सरकारा माने रायजो राजानि मोजांनि थाखाय जे खामानि मावदों बेखौ नुसारदों आरो बेखौ बिथांमोना खुनु दिन फेजेननो हानाय नङा बेखौ आं दिनै बुंगोन जोंनि सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएल जोंनि लिडारशिप मानगोनां प्रमोद बर'नि दैदेननाय सरकारनि बिथोन बायदि आङो बिथांमोननि दायित्व होनाय बायदि बे भेरगाव जिल्लानि इनचार्ज बे हिसाबै आङो बे भेरगाव जिल्लानि मैयानिफ्राय मोनफ्रोमबो ब्लकखौ जोङो बिथांमोननिफ्राय लोगो हमनायजों लोगोसे जोङो मा सोलिबाय थादों जिल्लानि बा ब्लक लेभेलाव बेखौ जोङो सावरायनाय गेजेरजों दैदेनगिरिफोरखौ फोजाखांनायनि हाबाफारिखौ जों लादों बेजों लोगोसे जोङो बहाय मा जेंना जोंहा नुजाथिदों बेखौ जोङो सावरायनानै बा सावरायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ जोंनि इउपिपिएल दला जाहाथे थांनाय 2 बोसोरनिफ्राय फैगौ जोंनि बिसायख'थि जि नुजाथिदों बेयाव मोजाङै जोङो जि हास्थायदों बा जोंनि लकसभा इलेक्सननि थाखाय जोङो जि मेम्बारशिप ड्राइभ एबा गुबुन जोंनि जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै जाहाथे जों मोजां मोनसे फिथाइ मोननो हायो बेबायदि आसा खालामनानै बायबा जों नाजानायखौ जोङो आरम्भ खालामदों गासिबो थिगानो दं मानो होनब्ला जोङो बे रुलिं सरकारनि गासै बिबानगिरिफोर आरो बिथांमोनखौ जोंनि जिल्लानि एबा जोंनि बिटिआरनिफ्राय थिसननाय हिसाबै गासैबो एक्टिभआव दङ आं बेखौनो सानदों आरो गासैबो एक्टिभलि आंजों लोगोआव दंफायो आरो आंजोंनो गिदिंफादों हिसाबै जों सानदों फैगौ जि बिसायख'थि गुबुन दोलो बा जेरै देखायदोंब्लाबो माबा रेलि खालामना देखायदोंब्लाबो जोङो जोंनि जि मोन्दांथियाव बिसोरो जेबो देरहानायथ' बादो बिथांमोना भटखौ मोननाय नङा होननानै फेलार माने बिथांमोननिया फेलार जायाखैमोनबा जों मानो दाथ' डेभेलपमेन्टआ जों माथो बिटिआर माने मा होनोमोन सुक्ति खालामनो गोनां जायो नङा होमबा फेलार नङा बेयो जों साक्सेस जादों होननानै जों बुङो मानो होनबा बिथांमोननि माने साक्सेस जायोमोनब्ला जोङो मानो गोदान सुक्ति खालामनो गोनां जायो नङा होमबा बे मोनसे बिथांमोना मा होनोमोन दिनैसिम मा मावदों बेथ' मा सान्थियानो गैयामोन नङा होमबा दिनै मामुलि फिसा फिला दाखायत सिखावखौ सोरबा फिसा फिला एनकाउन्टारखौ बिथांमोना मोनसे जाहोन लानानै फेलार बुंनाया बेथ' दुखुनांथाव आरो मुगैथाव आरो दा जोङो बे प्रशासनिक खामानि बेखौ नोङो सरकारखौ दाय होनायालाय जुक्ति जों साक्सेस जादों होननानै बुंगोन मानो होनब्ला
सरकारा गुबुन गुबुन जोंनि सिगां आनएमप्लयड जानाय बा सानैखौफोर IIT फोराव डक्टरेट फरायनो माबा फरायनो जेबोआनो गैयामोन माने थाग थियारि होननायथ' गैया माने साहित्यजोंबो सोमोन्दोआ मोजां नङामोन साहित्यजोंबो सोमोन्दो मोजां नङामोन मात्र बिसोर फान होयो होननानै साहित्य सभाफोरखौ खुंनो एसे माने बिथांमोननि गावनि प्रतिनिधिखौ होयोमोन खिन्थु मा होनो दिनै जोङो साक्सेस बेबायदि बुंगोन जे जोङो गोबां गेलेगिरिबो दिहुननो हाबाय गोबां माने मा होनोमोन IIT-बो थिसननो हाबाय डक्टरनि माने थिसननोबो हादों आरो लोगोसे UPSC-नि जि बेफोरबो जोङो साक्सेस बुंनो हागोन बेफोरबो जोंनि सानैखौ बायदि दिल्लीयाव जों फ्रि कचिं होगासिनो दं लोगोसे बड'लेण्डआव जोङो NDA बेनिफिट बिथांमोनाबो बेयावनो साइन होदोंमोन खिन्थु बिथांमोना फेलार मा वार्डआव बुंदों बेखौ जों बुजिस'वाखै खिन्थु डेभेलपमेन्टआ दाबो जागासिनो दं आरो जाबाय थागोन आरो बिथांमोननि जि खालामनाय हाबाफारि बिथांमोना लाइबिलिटिसखौनो 30,000 crore बायदि दोनबाथ' आरो फेलार बिथांमोना खिन्थु बे लाइबिलिटिसखौ जोंनि सरकारा होगासिनो दं आरो जों साक्सेस जागासिनो दं होननानै बुङो